डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद मण्डलनि बिसिंगो जों 74 फेमिलिनि 180 भोटार तिनि सोंबाय फायै बरक याग्रमखा तिनि लगे काम खायनानै जतन फाइबेका बसकांगो जोंनि भारतबर्षनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीनि नेतृत्व भारतबर्ष जेबेबे आगुगै दंखा मनुनुगैनो तिनि तिनि जत যারা বিভিন্ন দল খাইনে রক চিনি লগে ফাইयै বসকাंगने 2024 हाइनो हाइ तृतीयबारनि बागै देशा प्रधानमंत्री न देशा भारतबर्षनि प्रधानमंत्री खाइने बागै तिनि सोंबाय याग रम फाइ बेला बेला हामबाय बरन तिनि तिफ्राव सार बो पार्ट हंगा कसारो हंगा जों मथाबो खलायलाय नायखा लास्ट पार्टी अ लास्ट पार्टी फाइमान यागुलो जों 3 बोसोर पर्यन्त काखा एत दिन काखा हंगा कै जों बिन यागुलो तंलाइखा कुनो पारा होटेल कार होते उन्नयन क्षेत्र कुनो सामखाजे गया ता पर्यन्त चिनि वे जन्मजयनगरनि बिसिङाव क्लाइनाय चिनि कर दुइटा पाथाय कायं कायसा जगिबिन दङ